मा थांनाय नोङो दहनि बाहामबाय लारु संनानै मानसियानो दुगैजोब्बाय कलकातानि फाथो सावनाय मोनावजोब्बाय गोलोमदै हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर जों दिनै उदालगुरियाव फैदों आरोना उदालगुरियाव थांगासिनो दङ माने मोनसे खामानिनि थाखाय ओमफ्राय आंजों लोगोआव दङ ओइदे फरायसा दंखायो ओमफ्राय जों दायो थांसै आरोना ओमफ्राय मा होनना बुङो बेखौ दैफां बारनानै दसे नेथ'बाय इसोरखौ एसे लेट जाबाय नालाय नै थरायसाया मोनफैबाय आरोना लोगोफोर जों ओमफ्राय थांगासिनो दङ ओमफ्राय बोराय बुरि लोगोफोर जों दायो उदालगुरियाव थांना फैखांबाय आरोना ओमफ्राय लामायाव दसे लाखिदों तुरमुस जानो थाखाय तुरमुस जागोन ना जानोसै गरम मोननायखाय लाखिबाय आरो जों दंफां सायाव खानाया खथम हेलमेट लानानै ओमफ्रायबो दं इलाय तुरमुस जागोन नै ओमफ्राय फरायसानि गार्लफ्रेन्ड दंला दायो वाइफ आरोना आइ नरदोब्रा आथिं जोङो एसे खामानि दंमोन आरो उदालगुरियाव खामानिखौ जाबाय खामानियालाय ओमफ्राय दायो तुरमुस जानोसै आरो ओमफ्राय नै लोगोआव बेहायनो खेथि खालामो आरोना तुरमुसनि तुरमुस ना तुरबुस नैबेलाय बेहा एसे तुरबुस फानजोबो आरोना तुरबुस ना तुरमुस आं बारा मोजां मिथिया तुरमुस तुरमुस देलाय होनलाय तुरमुस र' नायनां केजि हिसाब फानो नामा इया बयखो केजि हिसाब मा दाम केजियावलाय ए केजि 25 थाखानो नै लोगोफोर बै गिदिर गिदिराथ' सेरनै बारगोन ना थाइसेयाव ओमफ्राय बैलाय बैयो हाखावनाया एसे गिदिरखौनो लाखादो तुरमुसखौ बे 10 थाखा अ होमबालाय अबेखौ जानो अबेखौ नैबे गिदिरा गोदै जागोन ना नै नै आब'आ जोंखौ माबा होनदों अबेखौ लानो होदों गिदिरखौ लायखो ए इउटुबाव आगारनो आरोना ओमफ्राय नैबे नोंसानि गोजाखा नामा बेयो बारिया ना बेलेगनि ए बेहायनो दंखायो आरोना खेथिया खेथि खालामनाया तुरबुसनि बे एरियाखौ दैफां होनोदां माथो दैफां ना दैफां एरिया आरोना ओरै उदालगुरि थांनाय लामायाव मोनो सोरबाफोर जुदि बायनोबा लांफैनो हागोन बेहाय नै खेथि खालामनायबो दंफैखायो जों दायो जानोसै आरो खै केजि जादों आराय केजि नै तुरबुस जानोसै ओइ मोनसे फाख्रा जातबो दंना मोनसे इयावनो जानोसै जों हाखावनानै जालांसै मना गैयालै जों न'आव लांथ'ला मना लाबाखै जिरायनानै जानोसै थाइबेसे जागोनलाय हामफेया थाइबेसे जागोनथाय थाइसे जाखागोन आं गिदिरखौ थाइसे गिदिरखौसो फिसा बे गिबि ना एसे ओमफ्राय गदायबो गायो सोरबा सोरबा थांनाय बोसोरावथ' लकडाउनजों सेस जाजोबदों ओमफ्रायहाय खुसेरबो फानो खुसेर बिदै नैबेलाय खुसेर बिदै फेरेदगासिनो आब'मोना गामिया इहायनो दैफां दैफां खुथि बिसोर बेफारिफोर दं आरोना बेफारिफ्रा लांसिगोन आरो
नै आब'आ बिराद मोजां हानो रोंखायो आरोना मा होनदोंमोन लिपस्टिक नाङो लिपस्टिक नाङिनि बानायबाय आरोना बिसोरनो मा माबानि माजबादनि औ उदालगुरि थांनायमोन लिपस्टिकखौ जाबनाङा ओमफ्राय लारु सावनानै मानसियानो दुगैजोब्बाय कलकातानि फाथो सावनाय मोनामजोब्बाय कलकातानि फाथो सावनाय मोनामजोब्बाय मानसियानो फिसोर गोलोमदैयावनो आयौ लारुआ मा कालार गैथारै दिनालाय जाननाय नङ र' नै कालारानो गैया गोलोमजोब्बाय मानसियावनो थाम्फैया लारु सावगासिनो लारु लारु जाग्राफ्रा ओमफ्राय नै होगासिनो जानाया ना जायाखै नोङो लारु हाथाय सेवजोब्बाय नालाय जिबिखाना हिनलाय मा थांनाय नोङो देवानि जोंना बिदाया मा खालामगासिनोथाय नै बेदर एवदों माथो दाउ खासिजों आलु ओमफ्राय गैला अनलाजों ना ओमफ्राय अनलाजों ना दाउ बिखाजों नोरसिं बिलाइ गोथाव गोथावथार माथो र' बेयाव मा दं नायनो बेयावबो संखांबाय जा गोथाव नुखाबाय नुनायावनो मोनजाबाथ' सिखारनो रोंनाय नंला नै अनलाया जोंना बिदा संनायनि इयाव अनला दङ अनलाजों ना बरिया दे संबाय था